खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव सेप्तेम्बर दानाव सनितपुर आरो बिश्वनाथ ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरा बे समाव बिटिसिनि बिसायख'थि बे बिसायख'थियाव भट होनो मोननो थांगासिनो दं। थारैनो नोंथाङा थिगखौनो खोनादों। सेप्तेम्बर दानाव जे बिटिसि बिसायख'थि बे बिसायख'थिया जानो थांगासिनो दं आरो बे बिसायख'थियाव बिश्वनाथ आरो सनितपुरनि थागिबि रायजो राजा बिथांमोना बे समाव भट होनो मोननो थांगासिनो दं। बे बाथ्राखौ जों बुङाखै, बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि सासे गोख्रों मावफुं सोद्रोमा बिथां रनजित बसुमतारी बिथाङा बुंथिदों। सेप्तेम्बर दाननि जोंनि जा बिसायख'थि जागोन बे बिसायख'थियाव सनितपुर जिल्ला आरो बिश्वनाथ जिल्लायाबो भट होफानो थाखाय मोननो हागौ। थारैनो मख'नांगोन जे बे समाव नोंथांमोना मिथिगौ जे सनितपुर आरो बिश्वनाथ ओनसोलाव गासै 60निबो गोजौआव गामि सोसनजाबाय। थामहिनबा बे समाव गोबां गामिफोरखौनो थिसनजाबाय आरो बे थिसनजानाय बिथांमोना बे समाव फैगौ जानो गोनां जे बिटिसि बिसायख'थि बे बिसायख'थियाव भट मोननो बा होनो मोननो हानाय मोनथायखौ बे समाव मोनफुंनो थांगासिनो दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। थारैनो सनितपुर ओनसोलनि थाखाय बिश्वनाथनि थागिबि रायजो राजाफोरनि थाखाय बे जोबोदनो मोनसे गोजोनथाव खौरां। जाय समाव सनितपुर आरो बिश्वनाथनि सुबुंफोर बे सुबुंफोरा गोनो गोथो मोनसे थासारियाव दंमोन आरो बे समावनो बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बुंथिदों जे फैगौ सेप्तेम्बर दानाव बिटिसि बिसायख'थि जायोब्ला बे समाव सनितपुर आरो बिश्वनाथनि थागिबि रायजो राजाफोरा भट मोननो थांगासिनो दं। थामहिनबा बिटिसिनि बिसायख'थियाव बिथांमोना भट होनो हानाय जासिगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। खौरांगिरिया सोंदोंमोन दा समाव पन्चायत बिसायख'थि बे बिसायख'थिखौ लानानै बैफोर जायगाफोराव थामहिनबा सनितपुर आरो बिश्वनाथनि खायसे खायसे गामिफोरा बे समाव पन्चायत बिसायख'थिनिफ्राय जानगाराव थानांदों होननानै सोंथि खालामदों। बे सोंथि खालामनायाव फिननाय होदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बुंथिदों जे बे समाव बिथांमोना फैगौ बे बिटिसि बिसायख'थि काउन्सिलनि बिसायख'थि बे बिसायख'थियाव बिथांमोना भट होनो मोननो हागौ होननानै बाथ्रा बुंथिदों। जायनि थाखायनो बे समाव बे ओनसोलखौ जे गं 66 गामि बे गामिनि जे साहा फारसे गामिफोरखौबो बे समाव पन्चायतनि बिसायख'थिनिफ्राय जानगाराव दोनदों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। आरो बिथाङा बुंथिदों जे माखासे अफिसियेल खामानियाल' बे समाव दङ। बे खामानिया आबुं जायोब्लानो बे समाव काउन्सिलनि गासैबो जौगाथायनि बिथिं थामहिनबा बिटिआरनि गासै जौगाथायनि खामानिफोरा सनितपुर आरो बिश्वनाथ ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरनियावबो सौहैजोबगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। गभर्नमेन्ट अफ आसामा 62टा गामिखौ अलरेडि गनायना लाखाबाय सिमना हिसाबै, आसामनि बर्डार सिमना हिसाबै। बे 62टा गामिखौ गनायनायजों लोगोसे जोंनि साहा ओनसोल जेसेबां मानि फरेस्ट एरियायावहाय वाइल्ड लाइफ सेंसुरिनि गेजेराव बा रिजार्भ फरेस्टनि गेजेराव थानाय बर' गामिफोरखौ जों दिनैबो सोसननो हायाखै। अब्लाबो बिथांमोनाबो बिटिआरनि सिङावनो हाबफाबाय। थामहिनबा बिटिआरआ गहपुरसिम एक्सटेनसन जानानै लखिमपुर जिल्लानि मोननै गामिखौ जेराव सरजाबफाबाय। दा बे गासै गामिफोरखौ लाफानानै जोंनि बिटिआरआ मोनसे आबुं महर मोननो थांबाय। बेनिनो एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभेलखौ बावैसोनो आसाम गभर्नमेन्टआ जोंनो होसिगोन आरो जोंहा फोथायनाय दङ जुदि अबंलावरिया जोंखौ बर' हारिखौ मोजाङै मोजां आसिरबाद होनानै दैदेनलाङोब्ला सेप्तेम्बर दाननि जोंनि जा बिसायख'थि जागोन बे बिसायख'थियाव सनितपुर जिल्ला आरो बिश्वनाथ जिल्लायाबो भट होफानो थाखाय मोननो हागौ। मोनसे गोजोनथाव खौरां बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ। बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप।
बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनलड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन। लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन। बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउटुबाव पाब्लिश जायाखै बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। बेनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।